बाथौफुरिनि केन्द्रीय बाथौ फुजा मेला फालिथायखौ खुंफुंनो थाम-थिम खालामनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्लानि मसलपुर बाथौफुरियाव फैगौ 23 जानुवारिनिफ्राय 50थि सनाथि फोरबोमा फालिथाय केन्द्रीय बाथौ फुजा मेलाखौ खुंफुंनो थाम-थिम खालामनाया थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो थानायखौ फोरमायदों फुजा मेला बानजाय आफादा। बोहैथि दाननि 23 जानुवारिनिफ्राय 3 फेब्रुवारिसिम 12 साननि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय बे फुजा मेलाखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवफैगोन। लोगोसे बे सनाथि मायथाइ फालिथायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बारग' मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन होननानै बानजाय आफादा मोनथिनो होयो। हाबाफारि बादियै बे सनाथि फोरबोमा फालिथायनि गाहाय नोजोर बोथावनाफोरा जाहैबाय 12 सानाव सानफ्रोमबो हारिमु दिन्थिफुंनाय, सिफोरनि बायलाय फानलाय, एक्सप', गुबुन गुबुन रोखोमनि जानाय आदार, दिन्थिफुंसालि आरो हेलिकप्टार गाखोनाय बायदि बायदि थागोन होननानै बुंथिदों बानजाय आफादा। लोगोसे हाबाफारिनि जोबथा सानखालि देंखो मोनाबिलियाव बलिउडनि मेथाइ रोजाबगिरि जेलिकाय तामिनजों लोगोसे बर' हारिनि देंखोनि राजा बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरिफोरा बाहागो लागोन होननानै फोरमायो। बानजाय आफादा हारि, धोरोम, राव बासियालासे गासै रायजो राजाखौ लोब लोब बाहागो लाफैनो गुरैयै खावलायहरदों। गोजोननाय थाबाय। जोंहा देग्लाय बोसोराव जोंनि केन्द्र बाथौ फुजा मेलाया 50 बोसोराव आगान होदों। दा बे बेलायाव जोङो 12 दिन 12 दिनिया जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। जोङो बेवहाय जोङो गोबां बिभिन्न लाइनजों जोङो माने खामानि मावनाय सोलिगासिनो दङ आरो बेनि प्रग्रेसा जोंहा 80% जाबाय। आरो देग्लाय बोसोरनि जिथु गल्डेन जुबलि, बे गल्डेन जुबलिखौ जोङो गुबुन बोसोरनिफ्राय दस्रासिन खालामनो होननानै थाम-थिम खालामनाय जादों। जोंहा गाहाय आलासि हिसाबै अखमनि मुख्यमन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सार, लोगोसे बिटिआरनि सिएम आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांमोनखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लिंनाय जादों। लोगोसेनो जोंहा हारिमु दिन्थिफुंनाय लाइनाव जोंहा बलिउडनि सिंगार 3 लिंहरनाय जादों, एलबार्ट काब' आरो बेबायदिनो 2 दंबावो जोंहा। दा जिलिकातां अरुणाचलनि नामा इयो। दा बेफोरबायदि गोबां कालारफुल माने नाइट प्रग्रामखौबो लानाय जादों। आरो लोगोसेनो जोंनि बर'नि ट्रेडिसनेल फुड फेस्टिभेल, बर'फोरा गोदो गोदायनिफ्राय माबायदि जाबोदों लोंबोदों बेबायदि मोनसे जोंनि जानाय लोंनायनि दिन्थिफुंनायबो जों लाखिनाय जादों। लोगोसेनो बेबायदिनो इन्टारनेशनेल एक्सप' आरो गुबुन गुबुन जोंहा बेबायदिनो सार्केस, मिना बाजार गोबां रोखोमनि आइटेमफोर लाखिनाय जादों। बेनिखायनो स्पेसियेलि आरो एगजिबिसन दङ, जाय एगजिबिसना जोंनि बर' रायजो राजाफोरनि जारिमिनारि नुथायखौ जों बेयाव लादेरफानानै खालामनाय जादों। गोबां नायनो समायना जागोन। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों जे जोंनि बे देग्लायनि गल्डेन जुबलियाव गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे केन्द्र बाथौ फुजा गल्डेन जुबलिखौ जेन खुंफुंनायाव जाफुंसार होयो, बेखौनो आङो केन्द्र बाथौ मेला आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। मा खालारनिफ्राय जायो? जोंनिया गोथार बाथौ सान हिसाबै 2थि मंगलबारनिफ्राय जोङो मागोनि 2थि मंगलबारनिफ्राय जोङो फालिनाय जायो। बेखायनो देग्लायबो बे 2थि मंगलबार 23 जानुवारिनिफ्राय लानानै 3 फेब्रुवारिसिम जोबहैगोन। 12 दिनिया प्रग्राम। बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर। 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन। बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन।
बिटिआरनि सदर सहर कक्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS भारत सेवक समाज डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383917446 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।